खुलुमबाय भिडिअ निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बोथ्रोदनानै होदो। भिडिअ हगारनाय सिगांग्रो नटिफिकेसन थांनाय बायदि। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय क'क्राझार बागिचा गामिनि थागिबि जबान आबदानि आगोमा फिसाला सुहिबुल इस्लाम थाखो जिआव फरायनाय फरायसानि गारांजों दोंसे असमिया मिलौदो देंखो फराद लुज मेथाइखौ मैया क'क्राझार जिल्ला एबेमसु गाहाय नेहाथारि नजरुल इस्लामनि आखाइजों बेखेवनानै होयो। मोननै कर'ना बिजि लानायनि उनावबो फावखुंगुर महन ज'शि बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दानि देहा फाहामसालिनि उन्दुग्रा अक्सिजेनखौबो खोन्थागोन गुगोल मेप्सआ। तिनिसुकिया जिल्लायाव बमा ब्लास्ट जादों। 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए ननेश इस्लारिखौ केबिनेट मन्थ्रि होनांगौ दाबिजों गुबुन गुबुन जायगायाव खुद्रिखांनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो मैया क'क्राझार शक्ति नगर टाउननि इउपिपिएलनि मददगिरि आरो हाथारमारि गामिनि रायजोफोरा खुद्रिनायजों लोगोसे दाबि खालामदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय देरहासार जानाय सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए नरेश इस्लारिखौ थाबैनो मन्थ्रि बिबान गथायनांगौ होननानै आसाम गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम दाबि खालामदों।